थुनलाइयारि आफाद आरो क्रिका हानजाया सला अस्तादनि मुङाव बे गोसोखांनाय हाबाफारि लानाया जोबोद बाख्नायथाव। सला अस्तादनि फावथायनि सरासनस्रा सिनायथि आं ओरैनो मोनसे कोट दैखांदों इंलिशनि Theatre is a sacred space where the community comes together to share stories, emotions and experience. माने फावथाया मोनसे गोथार जायगा जेराव सुबुं समाजा सल' आबेग मोन्दांथिफोरखौ मिथिहोलायनो थाखाय ज' जायो जेरै जों दा बाहाय जादों। 1911 मायथाइनि 30 डिसेम्बर अक्ट'आव बिथांनि जोनोमा जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङाथ' भबेन्द्र बसुमतारी। जोनोमा बिथाङा आं मिथिनायाव गरागाव गामियावनो जादोंमोन उन्दै समावनो। आरो बिबौ जेब्रा मेस हा फिसाज्ला गैयामोन। गिबि फिसाजो आसारिखौ गामिनि सनारा ब्रह्मजों हाबा होनानै गदाय तारासिनि थाखाय भबेन्द्र बसुमतारीखौ गोरजिया लाखिदोंमोन। तारासिया सियानसिनखामोन, बेनिखायनो नामा जेब्रा मेसआ गावनि जमिदार बिबानखौ भबेन्द्र बसुमतारीनो एंग्लायनानै होदोंमोन। बबेखानि गुफुरसाफोरनिफ्राय उदांस्रि मोननो हादरनाङै सोमावसारनाय लोब्बा भबेन्द्र बसुमतारीयाबो जमिदार बिबानखौ एंगारनानै गरागावनिफ्राय इस्लाफादा आरो बेनिफ्राय बङाइगाव खामारपारा आरो उनाव उन्दुगामियाव बद्रामपुराव खारबोनानै जुगामि जिउ खांलाय। सला अस्तादा 3 हिनजाव जुलि लादोंमोन जों मिथिनायाव। नखरनिफ्राय बुंथिनाय बादिब्ला गिबिसिन हिनजाव दांग्रि बसुमतारीया 5थि गथ' जोनोमाव रुंसारि जायो। बेनि उनावसो गांस्रि बसुमतारीखौ हाबा खालामो। नखरनि मानसिफोरखौ आंनि बुंनायाव भुलबो जानो हागौ, बेफोरखौ उनाव सोलोंजागोन दे। खिन्थु जेरै मोनदों आं बेखौ लिरबाय बाहाय। बे नैथि बिसि थानाय समावनो बिनि 5थि गथ' जोनोमाव रुंसारि जायो। बेनि उनावनो गांस्रि बसुमतारीखौ हाबा खालामो। बे नैथि बिसि थानाय समावनो फिसाय थैजानाय रान्दि थेलेब बसुमतारीखौ बिहारि लायो। 3 हिनजावनिफ्राय गासै 7 फिसाजोफोर आरो 7 फिसाज्लाफोर मोनदोंमोन। दा बे समसिम बिसि 3बो आरो माखासे फिसाफोराबो रुंसारि जादों। मिथिनाय बादिब्ला सला अस्तादा 4थि थाखोआव फरायनाय समावनो आदा बिफाया 2थि नामजों फरायनाय समावनो फरायसालिखौ एंगारदोंमोन। बिफा भबेन्द्र बसुमतारीया जमिदार दं समाव नखरनि थासारिया रोहोरोमोन, नाथाय जमिदार बिबान गैयै जानाय समनिफ्रायनो हालोदा गोब्राब जालाङो। बिथांनि नखरा जायगा दोरोद दोरोद उनथाराव उन्दुगामियाव थाखायो आरो सला अस्तादा बेयावनो सेंग्रा देरनानै दांग्रि बसुमतारीखौ जुलि लायो। बिथाङा बांला फावथाय बिजाबफोर फरायोमोन आरो जानो हागौ फावथाय लिरनाय आदबखौ बेनिफ्रायनो सोलोंदों। ओरैनो गुबुन जर'खा सोलोंनाय एबा ट्रेनिं लायाखै होननानै रोखा बुंथिदों फिसाज्ला दानसोरां बसुमतारीया। दानसोरां गैया नामा भाई? आच्छा। फावथाय लिरजेननाय बिसमुरिनि मुंसि तरुण चन्द्र बसुमतारीनि मोनसे लिरनायाव बुंदों, फरायसालि एंगारनाय उनाव बिमायं सनाराम ब्रह्मनि मोसौ गुमनायाव बिथाङा खाथा कलम लानानै लिरलुनाय हुदा दंखायोमोन। खन्थाइ मेथाइ फावथायबो लिरोमोन, बांला असमिया रावनिफ्राय बर' राव सोलायोमोन। बिथाङा जेब्लाबो बै समनि बेसेन गोसा राजा फावथेन खोलोमजोंसो लिरोमोन। आदा बिबेका जोंखौ मख'लांदों। 3थि बिसिनि फिसाज्ला गेदेर मुंसि दानसोरां बसुमतारी आरो मुंसि तरुण चन्द्र बसुमतारीनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सन्तोष बसुमतारीया सला अस्ताद बिमुंजों मुंदांखा जानाय लोब्बा मोनसे जाथाय दं। सला नङा अस्ताद सानसेखालि गामिनि जथुमनायाव उन्दुगामियावनो लांदां गान सोलोंनो सावरायनायाव गामिनि गोराया बुंथिबाय, सोलोंनो लानाय फावथाया मोजां नङा आरो बेनिखायनो गान सोलोंनाया जालिया। अब्ला सला अस्ताद माने बै समाव सन्तोष बसुमतारीया गसंनानै बुंबाय, आंबो गांसे थुनफावथाय लिरदोंमोन, नोंथांमोना गोसो जायोब्ला नायनो हागोन, सोलोंजायो नामा? अब्ला गामिनि गोराया फावथायखौ नायबाय, बियो फावथायखौ मोजां मोननानै बुंबाय, बेसो थुनफावथाय जादों, बेखौनो सोलोंदिनि। आरो गमामायै सला अस्तादनि बे फावथायखौनो उन्दुगामियाव सोलोंनाय जानायसै। बेनो जादों मुंदांखा फावथाय फान्जामुथि, सला अस्तादनि सोरजिनाय गिबिसिन थुनफावथाय। बेनि उनाव आरोबाव गोबां फावथाय जोनोम मोनलाङो।
बिथांनि फावथायनि गुदि आखुथायफोर सला अस्ताना बर'फोरनि गेजेराव सासे मुंदांखा फावथायगिरिमोन बिथांनि थुनफावथायफोरखौ बर' थुनलाइ आरो फावथायनि मोनसे गोनांथार बाहागो मानिनाय जायो आरो हारिमुआरि आरो आरिमुआरि बेसेननि थाखाय जेब्लायबो अनसायजायो बिथांनि थुनफावथायनि गाहाय आखुथायफोरा जादों हारिमुआरि गोनांथि बिथिं जेरै सरासनस्रायै बर' हारिमु हारिनि जारिमिन आरो उनमोनथायनि सायाव बेसेन गोसा सानथौ मोनहोग्रा दोरोङारि आरो गोदोनि सल'बाथानि बिथायावनो फावथायनि आखुआ समाजारि बुंफोरथि थायो जेरै बिथांनि थुनफावथायफोरा जाफ्लायग्रा समाजारि जेंनाफोर जेरै समानथि नङै इनाय आरो सानफ्रोमबोनि जिउनि जुजिनायफोरखौ फोरमायथियो आरो बेजोंनो सुबुंनि थासारिनि सायाव मोनसे सावगारि दिन्थियो आरो सुबुं गुदिमुवा सला अस्तानि थुनफावथायफोराव बर' हारिमुआरि धोरोमफोरनि आखुथायखौ देंखो मोसानाय आरो सल' खिन्थानायजों लोगोसे सुबुं गुदिमुवाफोरखौ सोफादेरनाय जायो गोरलै सल'खौ गोख्रोङै खिन्थायो बिथांनि थुनफावथायफोरा गोहोम गोनां महरै गोथौ मोनदांथिफोर आरो आयदाफोरखौ फोरमायनाय थोंजोङै बेखेवलु आखुथायनि थाखाय मिथिजायो फावथाय लिरनाय सोलो आरो गुदि मुवाफोर एबा फुंखाफोर सला अस्तानि जिउ खांनाय आरो सोलिनाया गोरलै आरो सरासनस्रा गाव जेरै रावनिबो इनाय साना गावखौबो इनाय खालामनायखौ बिथाङा मिजिं खालामा अराय मिनि खुसि रंजा बाजा मोजां मोनग्रा मानसि फिसाज्ला दानसोरां बसुमतारी फोरमायनाय बादिब्ला बिथांनि फावथाय लिरनाय थाखाय आलादा जायगा एबा थिखानाय सम गैयामोन जेब्लानो गोसो जायो अब्लानो लिरोमोन लिरनाय समाव दावराव खालामोब्ला उन्दैफोरखौ जानगारनो थिनोमोन सोदोब ओंखारै मुसुर मा होनो बेखौ सोदोब ओंखारै मुसुरै फावथायनि मेथाइ देंखो आरो आखुथायनि रायज्लायनायखौ लिरलांबाय थायोमोन मेथाइखौ गिबि सिरिल' लिरनानै मुसुर देंखो होयै लिरफुंजोबोमोन बिथांनि रंजा खुसि आखुनि बिदिन्थि होनानै थामथि बिसि थेलेब बसुमतारीनि बियादै थेलेबनि सिगांनि फिसायनिफ्राय मुस्रि सनाराम बर'निफ्राय मिथिनाय बादिब्ला सला अस्ताना गावसिनि आवलागुरि गामियाव गान फोरोंनाय समाव जौ एसे फेरुनब्ला मेथाइ दोंसे खनोमोन आं देंखो होनो रोंनाय नङा आंहालाय हिनजाव साथाम बेयो रागा जोंब्ला बैजों ग्रोब बेबो रागा जोंब्ला बैजों ग्रोब आंहालाय हिनजाव साथाम आंहालाय मानि दुखु आंहालाय दुखुआनो फैनो मोना आंनाव आंहालाय हिनजाव साथाम बासबारि गामिनि मुस्रि तरुण चन्द्र बसुमतारीनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथांनि फावथायनि आखुथायफोरा सरासनस्रा माहारियारि जिउ खांनाय बिथायावनो जायोमोन बिबौनि बिहाव आरो गावनि बिबौआबो जमिदार बिबान दैदेननायखाय जानांगौ फावथायाव राजा आरो रायजोनि सावगारि बेरखाङोमोन जिउ खांनाया हाग्रायाव खायदो हाग्रा बंग्रा जिब जुनार दावसिन दावला दानव रायखस बायदिफोरा बिथांनि फावथाय आखुफोरनि बिथामोन बिहारि अजा जादु मोन्थोर दायना बिफांनि मुलि बान हगारनाय धोनि गोरिबनि फाराग बायदि माहारियारि सावगारिफोरा बिथांनि फावथायाव बेरखाङोमोन नोजोर होथाव बिथिङा जाबाय हिनजावफोरनि बाथ्रा हिनजावफोरखौ जेब्लाबो गोजौ सारियाव दिन्थियोमोन दहाय कनिष्क बिथाङाबो होनदोंमोन नामा जे हिनजावफोरखौ जेब्लाबो लाफानानै बिथांनि गोबांसिन नायजाबा थुनफावथायफोरा जारिमिनारि नङाब्लाबो गावनि साननाय काल्पनिक फावथाय सल'आव रायजो आरो राजाफोरनि बाथ्रा बेरखाङोमोन गावनि फावथायारि बाथ्राफोर फोरमायनो आरो सल'नि दोरोंखौ फोलोमनो दावसिन जुनारफोरखौबो रायज्लायहोयोमोन राजाया राजखुंग्रिनि स्वयंवरनि खौरांखौ मैदेरजों फोसावनाय मुफुरखौ इन्दि फिथोब बाहोनाया बिथांनि फावथायनि जर'खा बिथिंमोन गोबांसिन थुनफावथायनि सल'आ जोबनायाव गोरोबनाय आरो दाजाबथाय राव एबा डायलगफ्रा गोथाव छन्द गोनां आरो खोनासंथाव मुंफोराबो छन्द गोनां गोबां थुनफावथाय लिरगिरि दं जायफोरा फावगिरिखौ बिथा खालामनानैसो थुनफावथाय सोरजियो
नाथाय सरासनस्रा फावथायखौ गावनि साननायजों लिरखांनानैसो फावगिरिफोरखौ नागिरोमोन। सैथो सिबियारिफोरा सिगाङाव दुखु जारला सहायनांब्लाबो उनाव देरहानाय, नंखाय न्याय मावग्राफोरा थगायग्राफोरा साजा मोननाय, गेजेराव गावस्रालायब्लाबो उनाव गोरोबफिननाय, मोजाङा मोजां लाबोयो होननाय, लेखा फरायनांगौनि गोनांथि बायदि खौरां फावथायनि गेजेरजों फोसावनायमोन। नोजोर होनो गोनांदि बिथाङा बबेबा धोरोमनि जानानैल' बुङामोन, सुबुं धोरोमानो बिथांनि धोरोम। सासे थुनफावथायगिरिया सरासनस्रायै गुबुन गुबुन जाहोनफोरनि सायाव बिथा खालामनानै मोनसे थुनफावथायनि थाखाय मोनसे सल' सायख'यो, जेराव दंफायो गावारि रोंमोन्दांथि, आबेग आरो नोजोरफोर, समाजारि आरो हारिमुआरि सोमोन्दो, बेफोरनि हारिमु एबा जारिमिनारि मुगाजों सोमोन्दो गोनां बिथिंफोर, थुनलाइयारि आरो आरिमुआरि गोहोमफोर, थुनलाइयारि सोरजिनायफोर जेरै सल'मा, खन्थाइ, सल'बाथाफोर एबा सल'बाथाफोरजों गोरोबनाय एबा थुलुंगानाय मोननाय, गुबुन आरिमु महरफोर, देंखो, मोसानाय, नुथाय आरिमु एबा सावथुनजों गोहोम खोख्लैजानाय, मुलुगनां आयदाफोर जेरै मोजां मोननाय, गोहो, सिनायथि एबा बोसोन खान्थि बायदि जोबनो गैयै साननायफोर, समाजारि बुंफोरथि जेरै समानथि नङै अननाय एबा आबहावायारि लोब्बा आयदाफोर, थांखिजानाय नायगिरिफोरनि गोसो सायख'नायफोर आरो बुजिनायनि थाखोखौ नायनानै आरिमुआरि थांखिफोर साननाय आरो रिफिनायखौ रंजाहोनाय सोलोंथाय एबा थुलुंगा होनो थांखि लानाय। दा बेफोरखौ बर' थुनफावथायगिरि सला उस्तादजों सोमोन्दो लाखिनानै नायोब्ला नुयोदि सला उस्तादनि सल' सायख'नाय बिखान्थिया बिथांनि बर' उनमोनथाय आरो हारिमुआरि बिथिङाव गोथौयै रोदा सुनायमोन। बिथां थुलुंगा मोननाय आयदाफोरा जादों बर' गोजाम सल'बाथा आरो खुगा सल'बाथा, गावनि थुनफावथायफोराव दोरोङारि सल' आरो सल'बाथाफोरखौ सोफादेरनायमोन। समाजारि आरो हारिमुआरि आयदाफोर, गावारि मोन्दांथिफोर जेरै गावनि जिउनि गुदि मुवाफोर आरो गावनि सोरगिदिं थानाय मुलुगनि नोजोरफोर, हारि आरो हारिमुआरि उनमोनथायजों गोरोबनाय सल'फोरखौ सायख'नायखायनो सला उस्तादनि थुनफावथायफोरखौ बिसोरनि नंगुबैथि, हारिमुआरि गोनांथि आरो आरिमुआरि बेसेननि थाखाय जेब्लाबो अनसायबाय थायो। मख'जाथावदि सुबुं माहारिखौ फोजाखांनाय, फोसाबनाय, गियान फोसावनाय, सांग्रांथि लाबोनायाव गुबुन माहारियारि आफाद आरो फसंथानफोरहा जेसेबां बिफाव आरो बिहोमा दं, माहारि हारिमुनि एंगारहायै बाहागो थुनफावथाय आरो लांदां गानहाबो एसेबांनो गोनांथि दं। बर' माहारिनो सला उस्तादनि गोहोमायाबो मख'जाथाव। बै समाव बर'फोरनि रायजो जानाय, जिउ खांनाया जोबोद गोदाव सोराव, लेथेर फेथेर, दुखु जारला, धोरोम खोरोमावथि नङै, गुबुन माहारिफोरजों मुगैजानाय, सै खालामजानायमोन। गावनि बिमा रावखौनो रायज्लायनो एंगारबायमोन गोबाङानो, आरो बाथौ धोरोमखौ गारनानै संकरि सरनिया जाजोब्बायमोन। खायसेबा खृष्टान, खायसे इस्लामबो जाबायमोन। अबतार रुपी गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोमाबो बै समावनो जादोंमोन, इंराजि 1860 मायथाइयाव। गावनि समाज फोसाबनाय, सोमावसारनायाव थुनफावथायनि गेजेरजोंबो खौरां फोसावनायमोन। बैबायदि अलखद समाव सला उस्तादआ गावनि थुनफावथायफोराव राफोद लिरनायजों गाननाय जोमनाय साबखांनाय, गावनि राव हारिमु, खन्नाय मोसानायखौ अनसायफिननायनि गोख्रों जौगालु थासारि सोरजिदोंमोन। बुंनो थाङोब्ला सनाराम बर'नि रावआव बिथांनि थुनफावथाया हां थिखं बै समनि बर'फोरनो अक्सिजेन होदोंमोन। मिथिनाय सोरजिफोर माने बिथां लिरनाय नायजाबफोर, बेखौ दहाय आदा बिबेकानन्द नार्जारिया मख'लांबाय, आं गासिबो गायनानै बुंला। फिसाज्ला मुस्रि दानसोरां बसुमतारीनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सला उस्तादआ मोन 21 थुनफावथाय आरो दोंबा सल' लिरदोंमोन। बेखौ आदा बिबेकानन्द बुंलांबाय, फरायब्ला मोनगोन, आं बेखौ दोनथ'बाय। मुस्रि दानसोरां बसुमतारीया मिथिहोबावदोंदि सला उस्तादनि उननि थुनफावथायफोरनि सल'फोरा गिबिसिन थुनफावथाय फान्जामुथिखौ बिथा खालामनानैनो आखुथाय सोदो दानख' खालामनानै लिरनायमोन। बे बाथ्रानि सैथोथिखौ मिथिनांगौब्ला बिथांनि थुनफावथायफोरनि गोबांखौ नुनाय एबा फरायनो मोननाय जानांगोन, नाथाय दा बे समाव बेबादि खाबु बहा मोनबावनो। दुफांनि सल'नि जोनोम।
दुफांनि सल'आ गोदान थुनफावथाय नङामोन। थाखानाय मोनसे थुनफावथायखौ फुसंनानै लिरफिननायसो। फुसंनानै लिरफिननाय जाहोना जादों इंराजि 1969 मायथाइनि जोबनायथिं सावथुन बिथोनगिरि दिहुनगिरि मुसुमा पिंकि ब्रह्म चौधुरीया सला उस्तादनि थुनफावथायनि सावथुन दिहुननो लानाय 1 घन्टासोल' गोलाव समनि थुनफावथाय नांगौ होननायाव बेबादिनो खालामनाय जादोंमोन। आं एसे सिगाङाव बुंदोंमोन बिथांनि लिरनाय नाटकफोरखौ आरो बाव आं गासिबो बुङाखैब्लाबो नैबेखौ बुंनानै दोननो लुबैदों। आदा बिबेकानन्द नार्जारिया बुंदोंमोन जे रायजोबो नाङा हिनजावबो नाङा ना माबा मोनसे बुंदोंमोन बे जोबथारनाय होननानै। नाथाय आं मिथिनायाव बेनो जोबथारनाय नङा। बिनि उनावहाय जे 1997आव जे बिथाङा बे जे दुफांनि सल'खौ लिरदोंमोन बा बे दुफांनि सल'खौ गुबुन रायजोनिफ्राय फुसंनानै लिरदोंमोन 1996आव बेसो बिथांनि बुंनो थाङोब्ला जोबथारनाय नाटक, जुदिও गोदान नङाब्लाबो आरोखि। पिंकि ब्रह्म चौधुरीनिफ्राय मिथिनाय बादिब्ला दुफांनि सल' थुनफावथाया मायाबी बिरमुथि होननानैबो बुङो, बाहायथ' राजखुंग्रि जाग्रा गैला। बे फाल्लानि फुसंनानै लिरफिननायसोमोन। सल'नि बाथ्राया ओरैमोन, नरकासुर मुंनि सासे असुरा सा 12 असुर सैन्य लानानै दुखारु राजानि रायजोआव उदखार खालामबाय थायोमोन। राजा दुखारुआ नरकासुरखौ हमनानै फासि होनो नागिरबाय। नाथाय खायदा खालामनानै नरकासुरा फासिनिफ्राय बारग'यो आरो राजानिनो बान्दा जानानै थानो हायो। नरकासुरा रायजोखौ गावनि आखायाव लाबोनो सोर खायदा खालामनानै उन्दै राजखुंगुर मायाबीखौ लांखुमानानै हाग्रा गेजेराव गारनानै फैयो। बै समावनो बिरलांनाय दाउ मासेया गथ' राजखुंगुरखौ नुसननानै बिखौ ऋषि सासेनाव खांनो गथायहैयो। ऋषिया राजखुंगुर गथ'खौ बोगदाद जोहोलाव जाथाव रोखोमै जोथोन लानानै खाङो आरो फेदेरो। ओजों नरकासुरा दुखारु राजानि रायजोखौ सेनानै लायो। राजखुंगुर मायाबीरा अब्ला जोबोर बोगदाद रावजोंबो जेननो रोङै बिर जोहोलाव जाबाय। सानसेखालि बियो मावजि महर लानानै नरकासुरखौ साजा होनो रायजोआव गिदिंफिनदोंमोन। लामायाव खोनाबाय बिरमुथि मुंनि राजखुंग्रिनि स्वयंवर दङ। बेखायनो बियो स्वयंवराव थाङो। बिरमुथिनि समायना महर, बुद्धि आरो सा 14 मानसिनि गोहो गोनां होननायखौ खोनानायखायनो बियो लोगो हमनो आरो सानस्रिनबावदों। स्वयंवरा बिरमुथिनि गियान सोलो आरो बोलोखौ बादिनांनाय। मायाबीरा बिरमुथिखौ फेजेनो, नाथाय राजखुंग्रिया मावजि महरनि मायाबीखौ जुलि लानो गनाया। गोबां बेले बेजे दावहा बायदिनि उनाव जेननाया गोजोनैनो सुस्रांजायो। बे सल'खौ महाभारत सल'मानि मौरपी आखुथाइजों गोरोबनाय मोनो। मौरपीया असुर राजा नरकासुरनि सान्थ्रि गाहाय मुरानि फिसाजोमोन। बिबो समायखिरा लादोंमोन गावखौ फेजेननो हाग्राखौसो जुलि लागोन होननानै। आरो श्रीकृष्ण साननाय बादिनो हिडिम्बा आरो भीमनि फिसाज्ला घटोत्कचआसो मौरपीखौ फेजेननानै हाबा लादों। पिंकि ब्रह्म चौधुरीया बुंदों, दुफांनि सल'खौ गोदान रोंग'सार गैयै फावगिरिफोरनो फोरोंनो न'निफ्राय गोजानाव दानथाम सम थानाया 85 बोसोर बैसोनि सुबुंनि थाखाय सरासनस्रायै गोरलै नङा। नाथाय सला उस्तादआ बेखौबो बावसोमनानै मावफुंदोंमोन। बेनि जाहोना जादों बिथाङा फावथाय होनब्लाथाय हांखुर जाखायो आरो गोसोआ अरायबो खुला आरो सम थासारिखौ गावनो बुजिखायो। बुंदेरनांगौ बाथ्राया जाहैबाय बे नाटकखौ बाहाय नङा माबायाव काजियामाति होननाय जायगायावसो खालामहैनांदों। आरो बै समाव उदालगुरिनि काजियामातियाव आरो बे समाव बाहाय बे माने बर'फोरनि आन्दलन बायदिसिना बेफोर जागासिनो दंमोन। बेनि थाखायनो बाहाय मानसि ज' जायोबा पुलिस मिलिटारि फैगोन होननानै दोरोदनानै दस्रायाव खालामहैदों। थेवब्लाबो बिथाङा बाहाय थांफादोंमोन। दानथाम सम खाथियाव लोगो मोननायाव सला उस्ताद सोमोन्दै गावनि मोन्दांथिखौ फोरमायनायाव पिंकि ब्रह्म चौधुरीया बुंदों, बिथाङा जोबोद आखा फाखा आरो जोबोद सोलो गोनां, भेरि टेलेन्टेड एन्ड उइटी। फावथाय सोमोन्दै सावरायनायाव जेब्लाबो सुबुरुनफोरखौ नाजावनो थाखाय खुला गोसोनिमोन।
साबसिन खालामनो बाथ्राफोरखौ सावरायनायाव अख्रा नंफेरामोन आरो गावखौ बावसोमनायमोन। बेफोर थार आरिमुगिरिनिनो नेरसोन। सिगाङाव थुनफावथाय सोलोंफेरै उन्दै उन्दै गोदान आरिमुगिरिफोरखौ फोरोंनायाव गोबां धैर्यनि गोनांथि आरो बिथाङा बेफोरखौबो गोरलैयैनो मावफुंदोंमोन। मिनि मिनि मोसा मोसा थारैनो सला अस्तादआ सासे कमिटेड आर्टिस्टमोन। मख'जाथाव दि दुफांनि सल'आ बान्था मोनाखैब्लाबो बेयो भारतनि मुलुगनां सावथुन फोरबो 1999 आव पेन'रामा सेक्सनाव बेखेवनाय सावथुनमोन। कलकाता मुलुगनां सावथुन फोरबो 2000 यावबो बेखेवनाय सावथुनमोन। बे सावथुनखौ 1999 आरो 2019 मायथाइयाव यमागता इन्टारनेशनेल डकुमेन्टारि सावथुनफोरावबो खोला सानजा एसियानि डकुमेन्टारि फोरबोआवबो काठमान्डुआव जानायाव आरो मुम्बाइआव जानाय मुलुगनां सावथुन फोरबोआवबो दिन्थिफुंनाय जादोंमोन। बिथांनि दोंनैसो मेथाइ आं होदेरफानो सानदों, सुरखौ होनो हानाय नङा। जेरै सला अस्तादनि मेथाइनि मिलौनाय मोननो दोंथाम मेथाइ खोन्दो आं मख'फानो सानदों। बेयो पान्जाबनि फाल्लायाव राजखुंग्रिया बिर जोहोलावखौ गोसोखांनानै खननाय। दहाय खननायखौ दंना गैयामोनथाय? बेसे नेबावनो जोहोलाव नोंथांखौलाय रानलांसैगोन नामा बिबारनि मालायालाय? बिबारनि मालाखौ गानहोनो मोनाब्लाबो आंलाय नुबोला हांसिगौ जोहोलाव बिरखौ माबोला बुजिनानै माबोला सफैनो माबोला मोनफिनो हाबानि मालाखौलाय। ओमफ्राय आंमासि फाल्लायाव गंगारफोर फिथोब मागिनायाव खननाय। माइब्रा ओंखाम लाबो जोंनो माइब्रा ओंखाम लाबो नाफाम होब्ला आथिंनिफ्राय खर'सिम सोलागोन नारजि खारैखौ नाङा लाम लाहेद आरो बिनिफ्राय लास्टआ आइनावथि फाल्लायाव बान्दिनि मोसाग्लांनाय। बार खोलो खोलो बार बारनायजों दोमैलु अखोराङाव जोमै दावनायजों सेंग्रा सिख्लानि खाफाल गेवनायजों बेसे समायदों हाबा जानायफोरनि खाफाल गेवबोलानो जुलि जायो बयबो जिंगादासि रावबो जिंगादासि। बिथाङा 1997 मायथाइयाव गोब्राब बेरामाव गोग्लैयो, दहाय मिथिखाबाय। आरो बे बेरामावनो बेरामनि थाखायनो बिथाङा 1997 मायथाइनि 16 डिसेम्बर अक्ट'खालि रुंसारि जायो। आरो बिथांनि गोदोनायाव स्ट्रक जादों होनना बुंदोंमोन। रायलाय होनलाय मिथिनाय मथे खायफा बेखौ सोरनिबा थाखाय जादों होननानैबो बुंदोंमोन। नाथाय जुदिও बेखौ फाहामनो हागौमोनब्लाबो एडभान्स जायगाफोराव फाहामनो लांनो हायैनि थाखायनो बिथांनि जोबनाय समा फैदों होननानै जों सानजायो। आरो बेबायदिनो बिथाङा जोंखौ नागारनानै रुंसारि जायो। जोबथारनायाव सला अस्तादनि थुनफावथायफोरा बर' हारिमु आरो थुनलाइखौ जौगाहोनायाव मख'जाथाव बिफाव लादों आरो गोदान जोलैनि थुनफावथायगिरि फावखुंगुर आरो थियेटार मोनग्राफोरखौ थुलुंगा होबाय थादों। मोनसे समाव लांदां गान होनब्लाथाय सला अस्तादनि मुंल' लायोमोन। बिलोगो खानाय हाबाफोराव गान लायनो होनोब्ला सला अस्तादनि गानसो नांथारगौमोन। बिथांनि गानखौ बयबो अनसायोमोन। नाथाय बेबादि थुनफावथायारिखौ जों मा मान होनो हादों? मोनसे गिदिर सोंनाय। बेनि गेजेराव क'क्राझार बर' थुनलाइयारि आफाद आरो क्रिका हानजाया सला अस्तादनि मुङाव बे गोसोखांनाय हाबाफारि लानाया जोबोद बाख्नायथाव। मिजिंथियो बेबादि नाजानाया एसेब्लाबो माहारिनि खामानियाव फैगोन। साबायखर।